खुलुमबाय आंनि मुङा खाम्फाखुंगुर गयारी दिनै आं हरखाबै बे प्रेस मिटखौ खुंनायनि मेन जाहोनानो जाहैबाय दिनै जोंनि भबानिपुर समस्तियाव जे फैबाय थानाय बाइ इलेक्शन अर्थात उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव आङो सासे इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट हिसाबै आङो गेलेनो सिगांबाय अलरेडि आङो नमिनेशन होबाय बिनिखायनो आं गासै जोंनि भबानिपुर समस्तिनि गासैखौबो आङो बे प्रेस मिटनि गेजेरजों आं फोरमायहरनो सानदों मानो होनब्ला आङो दिनै गेलेनो गोसो गैयाब्लाबो दिनै आंखौ गासै मानसिफोरा आंखौ जोंनि समस्तिनि गासै आंनि सापर्टारफोरा आंखौ फन हरनानै आंखौ बारे बारे बुंनायनि जाहोनाव आं दिनै गेलेनो बायध' जाबाय बिनि थाखाय आङो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों गासैखौबो फोरमायहरनो सानबाय बेखिनियानो ब्रैसे भबानिपुर समस्तियाव इन्डिपेन्डेन्ट हिसाबै सासे बिजाथि जानो नागिरदों नाथाय नोंथांनि जुजिनायाव माबे हान्जाया गोहोम खोख्लैगोन होनना फोरमायगोन आंना मेनलि आङो बिजेपि दं दायो बिजेपिजों मेनलि जुजिनाय जागोन बिजेपिनि अनगाथ' दस्रा पार्टिया जेबो आंजों फेक्टर गैया बेखिनियानो आंनिया आरो गासै रायजो राजा आंखौ बुंहरदोंखि नोंथाङानो देरहागोन नोंथाङानो देरहाथारनांगोन बेनि थाखाय आंखौ दिखांनाय जादों माने जोंनि भट हिसाबै आंहा दङ बर' हिसाबै आं एज ए बर' हिसाबै आंनो 25,000 भट बेखिनिखौ आंहा खाटां जाबाय अलरेडि आंनाव मेसेज फैदो टटेलि आंनाव मा होनो भटार लिस्टखौ आं कालेक्शन खालामखादो अलरेडि आंनो टटेलि भटार लिस्टआ दा 25,000 फैनानै दं बर' अनलि बर' बाखि फैनानै दङ 33,000 बाखि आरो फैगासिनो दं फन फैगासिनो दं बाखि आरो गाबोननिफ्राय आङो फिल्डआव ओंखारगोन बेखिनिनि उनाव आङो बेसे भट मोननानै देरहायो बेखौ आं बुंनो हागोन दा अट'मेटिकलि मा होनो 63,000 जानाव दं जोंनि हिसाबाव आচ্ছা नोंथांनि रायजो राजाफोरा मानि थाखाय भट होगोन होनना फोरमायगोन दा ओरैबायदि जादों बे समस्तियाव बिजेपियानो जा एआइडिएफ ओरै कंग्रेस महाजोट आरो मित्रजोट बे मोननै पार्टी दंमोन बे बिथांमोनखौ माने ओरैबायदि गाज्रि मोनदों रायजोफोरा माने दानि पलिटिक्सआ ओरैबायदि माने थगायसुला बिनि थाखायनो माने निर्दलयखौनो गेलेथारनांगौ होननानै दा रायजो राजा बुंहरदों आरो माने पलिटिक्सआव थांब्ला ओरैनिफ्राय ओरै थाङो दसेनो नों नायदो दिनै बे अलरेडि देरहाखानाय सासे दंमोन बेयाव एआइएफडिएफनिफ्राय देरहादोंमोन महाजोटनिफ्राय बिनिफ्राय देरहानानै बिथाङा बिजेपियाव थांबाय दा बिथांनो बिजेपियावसो बिथांनो दा बिजेपिनियासो भट होगोन खिन्थु बिथांखौ देरहाहरदोंमोन कंग्रेस एआइडिएफ बिपिएफ गासै दलफोरा लोगो नांनानै बिथांखौ देरहादोंमोन दा बिथांखौ देरहाहोला बेखौ गाज्रि मोननानै दा आंखौ हरखाबै माने साननै सानथामनि सिगां फन खालामनानै आंखौ बे गेलेहोनायनि थांखिखौ आंनो होदों नोंथाङा जुदि गमामायैनो जुदि देरहामारोब्ला रायजोनि जौगानाय खामानि मा मावगोन होनना फोरमायगोन दा देरहामारोब्ला कुइसन फैया बेवहाय देरहानाया खाटां जाखाबाय 100% सियर जाखाबाय दा आङो देरहायोब्ला दानि जितु इयुथ जेनेरेशननि थाखाय आं खामानि मावनो सिगांग्रोदों मानो होनबा आंखौ फन हरनानै बुंहरनाय जितु सात्रफोर जितु ओरैनो माने खामानि मोनाखै मायाखै बिदि थालाबायनाय जितु मानसिफोर सुबुंफोर बिथांमोनासो आंखौ खावलायदों आंखौ माने मा होनदों बे गोहोखौ आंखौ होदों बिनिखायनो आं बिथांमोननि थाखाय आं खामानि मावगोन दा जोबनायावनो आं गासैखौबो खुलुमनानै खावलायहरगोन आंनि जितु सावगारि बे सावगारिया दाबो थिरांथा जाथ'वाखै साननैसो उनाव मोनगोन आंनि मुङा खाम्फाखुंगुर गयारी नोंथांमोना मोनखागोन अलरेडि पिक्सारा बे सावगारिया साननैसो उनाव मोनगोन दा नोंथांमोना आं जितु देरहाखानाय केन्डिडेट हिसाबै आङो दा बर्तमान जानानै दं बिनिखायनो आरो बांसिन भटआव देरहाहोयोब्ला जोबोद मोजां मोनगोन बिनिखायनो आं गासै रायजो राजाफोरखौ आङो खावलायहरनाय थाबाय थेंक इउ